गिबियावनो गासैनिसिम बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। नै नं लादांगुरि आङो गामि लाइमोन आफादनि गाहाय आफादगिरियाव दङ। दा बैसागु बोथोर मागिनाया जों जेलासिम आं जोनोम जादोंमोन अब्लासिमबो आं नुनो मोनदों गामिनि लाइमोन आफादफोराबो एकदम गाजा गोमजायै रंजाबोबाय थानायखौ। थिग बेबायदिनो बेखौनो बैसागु बोथोरखौ लोब्बा लाखिनानैनो जों दा लाइमोनफोराबो दा बैसागु बोथोरखौ बे समनिफ्रायनो गाजा गोमजायै रंजाबोबाय दं आरो। जिहेतु नोंथांमोननि गामिखौ आब्रुथि मोसानायखौ नुनो मोनदों, लाइमोनफोरनि गाननाय जोमनायखौ खोब मोजाङै नुनो मोनदों। बेलेग गुबुन गामिखौ माबायदि खावलायगोन जे बेबायदि आब्रुथि सोलिलांनांगौ? आं बेखौनो खावलायो गुबुन गामिफोरखौबो, जाहाथे बिथांमोनाबो आब्रुथियै जोंनि बर'नि हारिमुखौ दिन्थिनो थाखाय गावनि जिथुनिखि दोरोङारि दामनाय देनाय गाननाय जोमनाय गासैखौबो मोजाङै मोजां आब्रुथियै गाननानै हारिमुखौ सिबिलांनांगौ आरो बेखौ। देग्लाय बोसोराव बेसेबां अक्ट'निफ्राय मोसानाय नोंथांमोना आरो बेसेबां सानसिम? देग्लाय बोसोर 2 अक्ट'निफ्राय जोङो मोसादों आरो दिनै नैथि जाबाय जोंनि मोसानाया। गामियावल' मोसायो जों। बेसेबांसो गामि न'खर दं? जोंना ओरैनो 62 63 बिदि न'खर दं आरो। खोब खौसे। खोब बिदिनो गथ' गथाय बोराइ बेन्थ' गासैबो गामियाव रंजानाय जायो आरो। जनाय हालामनि रायजोफोरखौ मा खावलायो? जनाय हालामनि रायजोफोरखौ आं बेखौनो खावलायो जे बयबो बिब्दिनो जेरै बर'नि हारिमुखौ मोजाङै मोजां सिबिलांनांगौ, बयबो गाजा गोमजायै ओंखारनांगौ, बैसागु बोथोरखौ रंजानांगौ। जोंनि दामनाय देनाया दासिमबो जोंनि जनाय हालामनि अनगायै जों गुबुन गामियाव नुनो मोनदों। सोरबा सोरबा गामियाव बक्सजों दामनानै मोसायो। बेबायदिखौ जोंनि दानि लाइमोनफोरा गैला, खिन्थु बेलेग गामियाव मोसायो। बेखौ मा खावलायहरनो? आं बेखौनो खावलायो, बक्सजों मोसानाया जोंनि बर'नि हारिमु नङा। बेयो जाहैबाय वेस्टार्ननिफोर बिदेशफोराव बेफोरखौ जों नुनो मोनो। नाथाय जोंनि बर'नि हारिमुनि आंगो जोंनि दामनाय देनाय दंखायो, खाम जथा सेरजा सिफुं बेफोरजों जोङो बैसागु बोथोरखौ रंजानांगौ। गामिनि लाइमोनफोर दा सेंग्रा सिख्लाखौनो लायोबा माने फरायसा फरायनायफ्राव बाहागो लाहैयो, बैसागु बोथोरावसो जमा लोगो मोननायखौ नुयो। माबायदि खौसेथि माने माबायदि गोजोननाय मोनो बेबायदि समाव? बे समाव ओरैबायदि गोजोननाय मोनोदि जों माने बोसोराव खनसेल' बेफोरबायदि ज' जानायखौ जोङो लोगो मोननानै बिराद माने गोसोखौ गोजोननाय मोनो आरो गामिनि गासैबो गोजान गोजाननिफ्राय सोरबा थाहैनाय दं, बेफोरो गासिबो बैसागु बोथोराव फैनानै जोंजों बाहागो लाफैयो, रंजाफैयो। बेखौनो गामिनिफ्राय आंबो बिराद गोजोननाय मोनो आरो। बे मोसानायनि गेजेरजों लावखार ओंखाम जागोन ज'यैनो नोंथांमोननि गामिया खालामो। बेखौ जेला बैसागु मोसानाया जोंना जोबो, अब्लाना बिनि लास्टआव जोङो गासै ज' जानानै जों लावखार ओंखामखौ जानाय जायो। लाइमोननि आफादगिरि दोंसे रोजाबगोन नामा मेथाइ? आं हारिमु सिबिसुला हिसाबै आंबो एसे गोसोआ गुदुंखा। बैसागु बोथोर होनबाथाय एकदम फुरा देहा सोलेर एकदम थै रोदा रोदा खारजोबखायो। थिग दोंसे ओरैनो आङो बर'निनो बैसागु मेथाइ आं रोजाबनोसै। बैसागु बैसागु बैसागुलै आय' बैसागु, अखाबो हादों सान्दुंबो दुंदों, मा एसे मोजां देग्लायनि बैसागु बोथोरालाय आय' देग्लायनि बैसागुआ। बैसागु बैसागु बैसागुलै आगै बैसागु, अखाबो हाहां सान्दुंबो दुंहां, मा एसे मोजां देग्लायनि बैसागु बोथोरालाय आय' देग्लायनि बैसागुआ।